खुलुमबाय बड लाइभ 24 नि स्टुडियो आं किंगन मुसारि मोनसे गेदेर आपडेट लानानै फैदों चिरांनि जाथायखौ लानानै बिजाथाय फोरमायदों बीटीसीनि चिफ हाग्रामा महिलारिया बिथाङा बुंदों समबाराव बीटीसीनि हाग्रा बिफाननिफ्राय आबुङै रिपर्ट लागोन जाथायखौ लानानै आबुङै रिपर्ट लागोन बीटीसी हाग्रा बिफाननिफ्राय बे बिबुंथि बीटीसीनि चिफ हाग्रामा महिलारिनि बेबायदिनो चिरांजों लोगोसे क'क्राझाराव जिल्लायाव इन्टारनेट सिबिथाय बन्द जादों बे रुनिखाता गाग्लोबनाय जाथायनि मोनसे गोहोम आरो बे जाथायखौ लानानै बिजाथाय फोरमायदों बीटीसीनि चिफ हाग्रामा महिलारिया गाजै जाथायखौ लानानै आबुङै रिपर्ट लागोन बीटीसी सरकारा बीटीसी हाग्रा बिफाननिफ्राय आबुङै रिपर्ट लागोन बीटीसी सरकारा बेनि उनाव बे रिपर्टखौ आसाम सरकारनो गथायगोन आरो जाथायजों सा 10निबो गोबां दायनिगिरि दुथांफोरखौ खाबाय दासिम पुलिसा सान्थालि बेरेखागिरिफ्रा सावदोंमोन रुनिखाता हाग्रा खोन्दो बिफान मावखुलिखौ आरो थासारिखौ नोजोर बोनानै मबाइल इन्टारनेट सिबिथायखौ बन्द खालामनानै होनाय जादोंमोन आरो दासान्दि जाथाय थिराव थासारिया एसे सुग्लायनानै दङ बेराफारसेथिं सिं दुंहाव रुनिखाता हाग्रा मावखुलि गाग्लोबनाय जाथायनि बे गोहोम चिरांजों लोगोसे क'क्राझार जिल्लायाव मबाइल इन्टारनेट सिबिथाया आबुङै बन्द जानानै दं आरो बे जाथायखौ लानानै आबुङै बिजाथाय फोरमायदों बीटीसीनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों गासै जाथायखौ लानानै आबुङै रिपर्ट लागोन बीटीसी सरकार फारसेनिफ्राय समबाराव बीटीसी हाग्रा बिफाननिफ्राय आबुङै रिपर्ट लागोन बेनि उनाव बे रिपर्टखौ आसाम सरकारनो गथायगोन बीटीसी सरकार फारसेनिफ्राय आरो बे रिपर्टखौ बिथा खालामनानैनो सरकारा राहा लागोन गाग्लोबनाय जाथायजों दासिम सा 10निबो गोबां दायनिगिरिखौ खानाय जाबाय मैया सान्थालि बेरेखागिरि रायजोफ्रा सावनानै होदोंमोन रुनिखाता खोन्दो हाग्रा बिफाननि मावखुलिखौ दुंहाव थासारिखौ नोजोर बोनानै हादोरसा सरकार फारसेनिफ्राय हादोरसा बेंगिरिया बिथोन होदोंमोन मबाइल इन्टारनेट सिबिथायखौ बन्द खालामनो थाखाय आरो बेबायदिनो दासान्दि जाथायथिराव थासारिया सुग्लायदोंबाबो सिं दुंहाव आरो थासारिखौ नोजोर बोनानै CRPFनि रेपिड एक्शन फोर्स गोहोबो थिसननाय जादों जाथायनि सायाव पुलिस बिफाना गोख्रोङै नायसंगासिनो दं आरो बे जाथायजों लोब्बायाव दुथां दायनिगिरिफोरखौ खागासिनो दं दासिम सा 10निबो गोबां दायनिगिरि दुथांफोरखौ सान्थालि हारिसानि सुबुंफोरखौ खानायनि खारिथि मोनदों बे समाव जोङो नोंथांमोननि एक्सक्लुसिभ रादाब होगासिनो दं जेराव बे जाथायखौ लानानै बीटीसीनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बिबुंथि लाखिदों जाथायखौ लानानै गोख्रोङै राहा लानायनि बाथ्रा बिथाङा फोरमायदों आरो बे आयदायाव बीटीसीनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा माबायदि बिजाथाय फोरमायदों एबा बिबुंथि लाखिदों बे जाथायखौ लानानै नोंथांमोननो जों दान्दिसे समनि उनावनो खोनासंगोन बिथाङा मा बुंदों आरो बेजों लोगोसे दासान्दि चिरां आरो क'क्राझार जिल्लायाव मबाइल इन्टारनेट सिबिथाया आबुङै बन्द जानाय दं बेबायदिनो सरासनस्रा सुबुंफोराबो बेबायदि जाथायखौ लानानै मोनसे गोहोमखौ सैनांनो गोनां जादों जेराव फारसेथिंजाय दङ रंजालि बैसागुनि रंजानायनि गोहोम आरो बेनि समावबो बे गाग्लोबनाय जाथाया बे ओनसोल नाङैनो मोनसे दुंहाव थासारि सोमजिदों आरो जेरावनोखि सरासनस्रा रायजोफ्रा मबाइल इन्टारनेट सिबिथाय बन्दनि जाहोनाव बे गोहोमखौ सैनांनो गोनां जादों आरो जाथायखौ लानानै बीटीसीनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बिजाथाय फोरमायदों मा बिजाथाय फोरमायदों नोंथांमोननि सायाव जोङो फोरमायगोन आरो बेबायदिनो जाथायखौ लानानै बीटीसी सरकार फारसेनिफ्राय गोख्रोङै जादों समबाराव बीटीसी सरकार फारसेनिफ्राय हाग्रा बिफाननिफ्राय आबुङै रिपर्ट लानायनि बाथ्राखौ बिथाङा फोरमायदों आरो समबाराव रिपर्ट लानायनि उनावनो बे रिपर्टखौ बिथा खालामनानैनो आसाम सरकारनो गथायनाय जागोन आरो बे रिपर्टनि बिथायावनो सरकारा गोख्रोङै राहा लागोन बिदिब्ला खोनासंदों बीटीसीनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारिया बे जाथायखौ लानानै माबायदि बिबुंथि लाखिदों रुनिखातायाव मैया जिथु जानानै थांदों जिथु घटना जानानै थांदों फरेस्ट डिपार्टमेन्टजों बीटीसीनिनो डिपार्टमेन्ट फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेखौ जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे रिपर्ट आङो समबाराव दिहुनगोन इमिडियेट मोनसे डिटेल्स रिपर्ट नांगौ मानि थाखाय जाया बोरै आराम्भ जाया बेफोरनि सायाव बीटीसी गभर्नमेन्ट हिसाबै फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो रिपर्ट लागोन बे रिपर्टखौ बेस खालामनानैनो जोङो स्टेट गभर्नमेन्टनो नायबिजिरनो थाखाय हरगोन
बिनि उनाव स्टेट गभर्नमेन्टआ सोर दखि सोर निर्दखि बिनि सायाव आयेनगत भाबै निश्चय बेबस्था लागोन। जोंहा बिनि सायाव उमुगा दखि होननानै बुंनो हानाय दासिम बे पजिसनाव गैथ'आ। जेब्लानाखि बिसारा जागोन, बिसार जाखांनानै जेब्ला रिजाल्टआ ओंखारगोन अब्ला जों बुंनो हागोन जे दसिया सोरमोन। फरेस्ट डिपार्टमेन्ट हिसाबै जों मिथिगौ फरेस्टआ फरेस्टखौ रैखाथिनि थाखाय खामानि मावगोन। बेवहाय माबाफोर भुल जादों नामा बेखौ जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायनो डिटेल्स रिपर्ट लागोन। बे रिपर्टखौ बेस खालामनानै जोङो स्टेट गभर्नमेन्टआ ट्रेन्सफार खालामगोन। स्टेट गभर्नमेन्टआ बिनि सायाव मा आयेनगत भाबै मा बेबस्था लायो बेयो स्टेट गभर्नमेन्टनि, जिहेथु आयेना जोंनि आखायाव गैया। आरो आं बेखौनो बुंनो नागिरदों जे सोरबा सासे सानैया भुल मावदोंबो जानो हागौ। बेवहाय सोरबा बर' समाज बा सोरबा आदिबासि समाज बा सोरबा मुस्लिम समाज बा सोरबा गार' राभा बा सोरबा राजबंसि समाज हिसाबै आं बदनाम होनो हाया। आरो जोंनि प्रिन्सिपाला बेखौ थिना। बेवहाय दसिया जाथिजों खोथा गैया। सासे सानैया भुल मावदों होननानै फुरा जाथिया बदनाम जानो हाया। बेखौ आङो मालाबाबो मानिनो हाया। बियो प्रसासननि दायथ', बेथ' जोंनि आखायाव गैया। प्रसासना मा खालामो, माखौ मोजां नुदों माखौ गाज्रि नुदों प्रसासना बेखौ मावगोन बास। रौनिखाथायाव मैया जिथु जानानै थांदों, जिथु घटना जानानै थांदों फरेस्ट डिपार्टमेन्टजों, बिटिसिनिनो डिपार्टमेन्ट फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेखौ जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे रिपर्ट आङो समबाराव दिहुनगोन। इमिडियेट मोनसे डिटेल्स रिपर्ट नांगौ, मानि थाखाय जाया, बोरै आराम्भ जाया, बेफोरनि सायाव बिटिसि गभर्नमेन्ट हिसाबै फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो रिपर्ट लागोन। बे रिपर्टखौ बेस खालामनानैनो जोङो स्टेट गभर्नमेन्टनो नायबिजिरनो थाखाय हरगोन। बिनि उनाव स्टेट गभर्नमेन्टआ सोर दखि सोर निर्दखि बिनि सायाव आयेनगत भाबै निश्चय बेबस्था लागोन। जोंहा बिनि सायाव उमुगा दखि होननानै बुंनो हानाय दासिम बे पजिसनाव गैथ'आ। जेब्लानाखि बिसारा जागोन, बिसार जाखांनानै जेब्ला रिजाल्टआ ओंखारगोन अब्ला जों बुंनो हागोन जे दसिया सोरमोन। फरेस्ट डिपार्टमेन्ट हिसाबै जों मिथिगौ फरेस्टआ फरेस्टखौ रैखाथिनि थाखाय खामानि मावगोन। बेवहाय माबाफोर भुल जादों नामा बेखौ जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायनो डिटेल्स रिपर्ट लागोन। बे रिपर्टखौ बेस खालामनानै जोङो स्टेट गभर्नमेन्टआ ट्रेन्सफार खालामगोन। स्टेट गभर्नमेन्टआ बिनि सायाव मा आयेनगत भाबै मा बेबस्था लायो बेयो स्टेट गभर्नमेन्टनि, जिहेथु आयेना जोंनि आखायाव गैया। आरो आं बेखौनो बुंनो नागिरदों जे सोरबा सासे सानैया भुल मावदोंबो जानो हागौ। बेवहाय सोरबा बर' समाज बा सोरबा आदिबासि समाज बा सोरबा मुस्लिम समाज बा सोरबा गार' राभा बा सोरबा राजबंसि समाज हिसाबै आं बदनाम होनो हाया। आरो जोंनि प्रिन्सिपाला बेखौ थिना। बेवहाय दसिया जाथिजों खोथा गैया। सासे सानैया भुल मावदों होननानै फुरा जाथिया बदनाम जानो हाया। बेखौ आङो मालाबाबो मानिनो हाया। बियो प्रसासननि दायथ', बेथ' जोंनि आखायाव गैया। प्रसासना मा खालामो, माखौ मोजां नुदों माखौ गाज्रि नुदों प्रसासना बेखौ मावगोन बास।